खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि मोननिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनैनि गिबि खौराङानो जाहैबाय सिखोनाजार नेशनेल पार्क (ETC) आव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे लाइमोननि गोब्राबै जोखोम जादों। क'क्राझार जिल्लानि सरलपारा आरो उल्टापानि हाग्रा ओनसोलनि सिखोनाजार नेशनेल पार्कआव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे लाइमोना गोब्राबै जोखोम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। देबोरगाव ब्लक BPFनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा MLA शिवली मोसाहारिनो मन्थ्रि बिबान होनांगौनि दाबि दैखांदों। आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गोदानै सोरखार जानायनि उनाव नैथि खेबनि केबिनेट जथुम्माया थांनाय 20 मे खालि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव खुंजादोंमोन। खौरांनिफ्राय मिथिनाय बादिब्ला गोदानै दाजानाय क'क्राझ जनता पार्टीनि एक्स हेन्डेल एकाउन्टखौ हादोरनिफ्राय बन्द' खालामनानै होनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। स्कुल आरो कलेजफोराव फरायसाफोरखौ हिजाब गाननो गनायथि होनायनि कर्नाटक सोरखारनि थिरांथाखौ बिस हिन्दु परिषदआ हेंथा होदों एबा गोख्रोङै बेरेखा खालामदों। बर' बिजों फरायसालियाव बिजाबनि आंखालखौ थाबैनो सुफुंनो थाखाय मिरु एबसुनिफ्राय क'क्राझार जिल्ला बेंगिरिनो गोसोखां बिलाइ गथायबाय। बिजनी पुलिसनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय। हर गेजेराव मोननै गुबुन गुबुन जायगायाव फालेंबारि आरो बिजनी पुलिसआ अपारेसन खालामनानै गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे सानै फालांगियारि खालामखुमाग्रा सुबुंखौ हमनो हादों। ड्राग्सनि गासै लिरथाया 263.06 ग्रामसो होनना मिथिनो मोननाय जादों। MLA रन्जित कुमार दासखौ आसाम बिधान सभानि बिबुंथिगिरि महरै सायख'बाय। धेमाजि जिल्लायाव मोनसे नुथाय सोमजिदों जाय नुथाया धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाफोथार ट्रेन स्टेशन RC फोथार ट्रेन स्टेशनाव गंसे टाटा सुमो गारिया रेल ट्रेकआव नांथानानै थादों। ओनसोलनि थागिबिफोरा ट्रेनखौ लाखिहोनानै टाटा सुमो गारिखौ जेने थेने बोखांनो हायो आरो बे गिख्रंथाव जाथायनिफ्राय रैखा मोननो हायो होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि खौराङा एसेनोसै, गोजोन्थों।